Hello लोगोफोर, welcome to my YouTube channel. My name is Dhoni Narzary. दिनै मोनसे निउस काटिं लानानै फैलायबाय नोंथांमोननि खाथियाव। दा फैदो बिदिब्ला गोख्रै मिन्थिनानै लादिनि। जोंनि बर' रावनि मोनसे मख'जाथाव आरो गोसोआव लाथाव जारिमिनारि सम जानो थांगासिनो दङ। दायो हाई सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिला, जोंनि आसामनि हाई सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिला दा बर' रावखौ गावनि बिजोंजोंनो एबा गावनि बिमा रावजोंनो फोरोंनायनि मोनसे गनायथि होनो थांगासिनो दङ। बेवहाय बिसोरो मोनसे नटिफिकेशन जारि खालामबाय आरो बे गावनि मिडियामजोंनो फोरोंनाया नैबे 2023 निफ्राय 24 सेसनावनो जागोन होननानै बिथांमोना बुंदों। बेवहाय आर्ट्स स्ट्रीमनि थाखाय साबजेक्टफोरखौ होनानै होदों। हिस्ट्री, जिअग्राफी, एडुकेशन, लजिक, फिलसफी, इकोनॉमिक, पलिटिकल साइंस, इनभाइरमेंटल स्टाडिज, बेनिफ्राय मैथमेटिक्स आरो माबे स्वदेश अध्ययन, बेफोर साबजेक्टखौ बर' बिजोंनि गेजेरजोंनो फोरोंनाय जागोन एबा बिजाबाबो गासिबो बर'निनो जागोन। बेयो जोंनि बर' राव आरो बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो जों गावनि बिमा रावजों सोलोङोब्ला जोंहा गोबां रोंनो हायो एबा जों गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो हायो। मानो होनोब्ला गावनि बिमा रावखौ जों जेरैबायदि रायज्लायनो हायो, गुबुन रावखौ जों बेबायदि रायज्लायनो हाया। सोरबा सानैसो हाब्लाबो जों बेखौ बांद्राय काउन्ट खालामजाया। मानो होनोब्ला जोङो जोंनि बिमा रावखौ उन्दैनिफ्राय रायज्लायनायलाय जोंहा गासिबो रोंगौथिया बांसिन जायो बिमा रावनि फारसे। बेखायनो जों जिहेतु बेफोरबादि साबजेक्टखौ आरो बे जिथुनाखि हायर सेकेन्डारि लेभेलाव जोङो गावनि बिमा रावजों सोलोंनो मोननाया जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। मिजिंथियो साइन्स, कमार्स आरो डिग्री लेभेलावबो जाहाथे बेबायदिनो बर' रावजों जों सोलोंनो मोनो। दा फैदो गुबुन मोनसे निउस काटिंआव। दिनै 28 मे सानडे, दिनैनि समा भारत हादरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सम। निउ पार्लियामेन्ट बिल्डिंखौ प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदि सारा दिनै बेखेवनानै होबाय। बे गोदान पार्लियामेन्ट बिल्डिंआ ट्रेंगुलार शेप महरनि आरो बेवहाय थालाब्रै दङ गासै, आरो बेनि गासै एरियाया 64,500 स्क्वायर मिटार। बेवहाय मोनथाम गेट दङ। बे गेटफोरा जाबाय ज्ञान द्वार, शक्ति द्वार आरो कर्म द्वार। बे निउ पार्लियामेन्ट बिल्डिंनि गासै प्लानिं, मेनेजमेन्ट आरो कन्स्ट्राक्शनखौ टाटा प्रजेक्ट लिमिटेडनि दारै बानायनाय जादोंमोन। निउ पार्लियामेन्ट बिल्डिंनि सोमोन्दै गुवारै माब्लाबा गुबुन मोनसे भिडिअआव सावरायदिनि। दिनैनि निउस काटिंआ बेखिनियानो। गोजोन्थों।